Hello everyone नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरोना दिनै आं डिमाकुसियावहाय थांनो नागिरदों बाबुजों आंजों आरो दंबावो मानसि स'आवहाय दङ आरोना जोंहा दिनै बिउटि पार्लाराव थांनो नागिरदों आरो डिमाकुसियाव फुजाबो एसे नायबोनोसै आरोना बाबुखौ लाबाय जोंहा फिसा गोनां हराव नायनो हाया बेखायनो आं सानावहाय देखायबोनोसै आरोना फिसाखौ बिउटि पार्लारावबो हाबनोसै आरोना एसे मुसुगुर फुनांगौ बेखौ फुनानै फैनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब आरो लाइक खालामगोन आरो नोंथांमोननिसिम बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय आरोना जोंहा दुर्गा फुजानि एसे देलायबाय आरोना दिनै मुसुगुर फुजादोंमोन आंना फिसायानो थाया आरोना ओरैबायदिखा माने बामनानैसो फुनांगौ जाहैबाय आरोना गथ'खौ बामनानैसो फुनांगौ जाहैबाय होनबाथाय ओरैबायदि गियोना बबावबा माबा मोनसे खालामगोनदां सानो जोंहा फिसाया बामनानैसो फुजाबाय आरोना ओरैबायदिखा एसे देलायनायाबो माने जिखा आरोना फार्स्ट टाइम फुजादोंमोन आं बेनो बिउटि पार्लारावहाय दिनै गगाबो मोनखादों आरोना आरो दुर्गा फुजानि नै आंबो फैजागासिनो आरोना सिख्लाफ्रा फिसा लायै लायै फुजा फैदों आरो जोंना मानसिफ्रा फिसायानो ओरैबायदि दुस्थ' जाबायना आंना ओरैबायदि थाया आरोना फिसायानो जि खासो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेजों लोगोसे लाइक खालामनानै आरो शेयार खालामनानै होगोन होननानै नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायनाय थाबाय आरोना लोगोफोर माने आंबो फार्स्ट टाइम भिडिअ खालामदोंमोन आरोना जायाबाबो खालामना नायबाय माने सोलोंलांनोसै आरोना बिदिनो बेसेसथो मालायनिखौ नायबाय थानो बेखायनो गावबो खालामनो होननानै एसे सोलोंनाय बायदि खालामबाय आरोना लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर खुलुम दे